हेलो गाइस टू वेलकम बि रिपर्टेसनाव आपको स्वागत लोगोफोर फुंबिलि समनि गासिबो बरायहरनाय थाबाय नै दिनै फानबारि बाजाराव हालदै फाननो लांदो आरोना थांबाय दं आरोना फुंनि 6टा जाबाय दा मानसिफोराबो लामायाव भिर खम दा मोनसिगोन बारा गोजान गैला थांबाय दं आरोना इदिनो मोथे मोथनै लामाया बेजों थाङो आरोना फानबारि थांग्रा लामाया दा फानबारि बाजार मोनफैबाय मालखौ लाबोबाय आरोना दिनै फार्स्ट टाइम इखिनि गारिनियानो आरोना आरो दंबावो नेक्स्ट टाइम लाबोबावगोन आरोना मालाथ' मोजाङानो आंना थिगैनो दं एबार सानै लानांसिगोन दे हालदै फाननायजों माखासे जोंनि गोजा बरियानो माला जोंना जाबग्रोनांगोन दाहाय एबार सानै लागोन आं खारिजानि सिख्ला सानै हालदै फानखांजोबबा 8 बिगानि दंबावो जावनो दिनैसो फार्स्ट टाइम बेंगलनिया दा 8टासो फैगोन मोना 7:30 एसे लेट जाबोगोन बिसोरो दिनै तामान फैदों खिन्थु मालानि तामान फैदों थाखाखैथ' मथा मथि इखे माने बहुत गारि जायगा आरोना मोनसेल' बाजार जायो सप्तायाव बेनि थाखायनो बिराद माल फैयो सोरनोबा नांबायबायगौबा जोंजों कन्टेक्ट खालाम आरोना जों खै बस्ता नांगौ नोंथांमोननो हरनो हागोन आरोना अल आसाम हरगोन जों नांगौबाथाय टेनसन गैया बेबो थांगोन जोंना बेंगल बेबो थांगोन बेंगल इमाखा बेंगल थांगोन जोंना गैया स्टप गाइस माने पानबारि बाजार आरोना दिनै बाजार माने ओरैबायदि भिर आंबो माने बाजाराव हालदै लाबोदों जोंना मा कास्टमार नाङाखै इमाखाया बेंगल बेफारिनो हरगोन बेंगलनो तामान हालदै नै पानबारियाव सोरनोबा नांगौबा अर्डार खालाम जों हरनो हागोन आरोना ओइ नायथ' दे इमाखाखौ नायथ' दा बेंगल बेफार फैगोन कन्टेक्ट खालामबानो जाबाय इमाखाया सब हालदै गाइस नांगौबाथाय हालदै अर्डार खालाम जोंनो अमा फिसा बाजारखौ थांनांगोन गाइस अमा फिसा बाजारनि दामा बेसेसोनि नैखे अमा फिसा फानदों गाइस मा दाम थांदोंब्रा दे अमायालाय बेसेलाय माथो अमाया बेसे बेसे खय हरखो बेसे खय हरखो बुन्दा ना बुन्दि नोगोद अमा फिसानि बाजारनि दामा नोगोदखा नै ओरै थांनायसै सबजि बाजार बेलाय কত কিলো কত 8 টাকা নাই রে আমি সাবাইছি কে রকম দাম গিয়েছে ওলদা কত ওলদা কত ওলদা 12 টাকা 4 টাকাতে নিয়ে আসু दा फै माखाया रायगोलै बाल फरेस्टगार्डफोरनिया फानबारिया दाउथु इटा दं बिदिनो दाउथु इटा फरेस्टारफोरा नुबा खिन्थु लांगोन ओइ फानबारियाव फरेस्टार सिख्ला फैदों गान मा होनदों दावगाखौलाय नायदो गावना रायगोन फानबारियाव सिगां सानामोन Ano man?
लाखादों जोंना ओइ मानसिया गेदेरला 40 ला 40 साइज दांसिजों फांसेंगे दौड़े आरो गेले कलना फ्रें जों दा मेथाइ लाबायनो गोसोथुमनानै लांनायसै हमनो फानबारियाव फैबा जोंनिया फैसा नांलाया ओरैनो उदै बुंखायो बाल' আছে खेल मारि मारि उदै बुंगासिनो दं खनजा खनजा गोसो बायदि जाबाय दं फैसा नांलाया जोंना फानबारियाव ओरैनो मोनजायो ओइ माखासे दं आदा आधा केजि अ मले आधा केजि बोले खावसो मय